बिराद जामथारलै गुवाहाटियावनो डेन्जार जाम बाब्रे माबोरै जाम नायदो गुवाहाटि मिर्जा माबायदि मानसि माबायदि गारि जायो नै बिराद दुनियानि गारि डेन्जार लाइनखा लाइन आरोना माबायदि लाइन जादों नुबाय दा गारिफ्रा डेन्जार लाइन जाखायो जालालै आधा घन्टासो नांखाबाय लाइन थानानै बा माला खारगोन ट्राफिक जाम पुरा ट्राफिक जाम जादोंलै लोगोफोर गैलालै बाब्रे माबायदि जाम जादों हाब मा जागोनलै बिदिबालाय इमान जाम जाबालाय बोरै जागोनलै बाब